दहाय फुङाव आङो बे जोंनि बे रायजोनि बे गोथैसालि बेखौहाय आङो सम सम फोसाबग्रोबाय थायो। बेनिफ्रायनो दिनै आं बेखौ एवफैदोंमोन हाग्राखौ आरो एवफैनायाव नुनो मोनबाय जे मोनथाम गोथै सहखौ जावखांनानै लांदों आरो खानाय दङ सायाव बेगें दङ आरो खर'खौ लांदों बेगेंखौ लांदों खिन्थु किसुमान बुस्थु खानायफोरखौ लाङाखै आरो बेनिफ्रायनो आं फुङाव बेखौ नुनानै आङो रायजोनि मानसिफोरखौ लिंबाय आरो खबर होथिंबाय। बेनिफ्रायनो रायजोआव बिदिनो दावराव जाबाय। दासिम बिदिसिम सफैबाय आरो मेडिया सिडिया सफैनायसिम। बेबायदि घटनाथ' मालाबाबो जाफेराखैमोन। बियो फार्स्ट टाइम आरो लाइफआव मालाबाबो नुफेराखैमोन। ओरैनोथ' खोनानो मथे जेनेबा दायो मानसिफ्रा गोबां सावरायसोगारदों, कनफिउस जाना दङ। मोननै अपसन नुहुरदों आरो खोनानो मोननाय मथेबा बै बुद्धिस्ट धोरोमनि लामाफ्राबो बिदि नागिरो जाहैदों। दा बिसोर लांबाय बादि आरो किसुमान बुंदों बै गाज्रि सोलोंनाय जेनेबा मा होनगोन दायना खालामनाय बिसोरबो लाङो होनदों। दा रायजोफोरा गोनो गोथो जाना दं आरो दाथ' रावबो नुवाखै नालाय दा बबे मोनसेखौ हमनो बिदि जाना दं आरो काहानिया। बेथ' जोबोद दुखुनांथावना जाहैबाय खारन मानो होनबा जोंनि रायजोआवनो जाबाय नालाय आरो बिदि जाथावै घटना बियो मोनसे आरो जि जादों गाज्रि जादों। खारन बेयाव जायफ्रा दं थैलांबाय बिथांमोनखौ जों सनमान होनानैसो बेयाव जोङो फबफैनाय जायो आरो बे गोथै सहखौनो जुदि जावखांना लाङोबा हमना ला जेनेबा सोरबा बेफारखौनो खालामबाय बे जोबोद गाज्रि जाहैबाय बा गाज्रि सोलोंनायफोरानो लांबाय जेनेबा बेबो गाज्रि जाहैबाय। बेनि थाखाय जोंनि थाखायथ' जोबोद दुखुनांथावना। बेखौथ' जेनेबा जोंबोथ' दायो गामि ओनसोलावनो थानाय बेथ' गोदो गोदायनिफ्रायनो जों खोनाबोदों सल'बाथा बायदि नङा होमबा। आरो थारैनो गोबां बिदि बै मा होनगोन कुबिराजफोरा किसुमान बेमारखौ सोखामारोबो आरो बिथांमोननि बुंनायखौ जों मानिनोबो गोनां नङा होमबा। दा जानोबो हानाय बिदिबो गाज्रि मावग्राफ्राबो लांदोंबो जानो हागौ। बिनि बेलायाव आङो जोबोद दुखु मोनदों। आङो बे आंग्राजुलि बापटिस्ट चार्चनिनो आङो पास्टर। जोंहा बे जोंनि मण्डलिया स्थापन जादोंमोन 1968आव। ओमफ्राय फैयै फैयै 2025 दिनैसिम जोंहा माने 57 इयार्स जाबाय। बेबायदि जाथाय माने जोंनि सेमेट्रिनिफ्राय माने गोथै सह गोमानाय जों मालाबाबो नुफेराखैमोन। आरो दिनै जोङो बेबायदि शक नुनानै आसरित माने जोंनिनो मेम्बार जायफोरखौ जोङो मान होनानै माने जोङो बेखौ खबराव दोनफैबाय आरो जोङो बोसोरे गुड फ्राइडेनि सिगां सिगां जोङो फोसाबो। दा जोंहा सफैबानो नै फोसाबनो गोनां। दा नै दिनै जोङो फुंनि समाव अकस्मात जों नुबायदि जोंनि माने सेमेट्रिनिफ्रायनो जोंनि माने मेम्बार साथाम बिथांमोननि माने खबरा हालावल'सो जाना दङ। ओंखायनो आङो बेखौसो बुंनो सानदों मालाबाबो जाफेरि आरो आङो जोबोद दुखु मोनदों बे जाथायखौ नुनानै। आंनिखौसो आङो हास्थायदों माने जोङो जायफ्रा बे खामानिखौ मावबाय अनागारि खामानिखौ जोङो बिसोरखौ जों नागारनाय जानाय नङा। जोङो दा सरकारनिफ्राय जोङो किसुमान जोङो मा होनो हेफाजाब जों लागोन। जोङो थानायावबो जों थांदों। जों आइ सि सारखौ लोगो मोनथ'वाखै खिन्थु दिनै बेलासे नङाब्ला दा मोनानो जोङो मा होनो जोङो बिथांखौ लोगो हमनानै जोङो एजार होनाय जागोन। ओंखायनो आं आरो जेसेबां हायो जोङो माने किसुमान जायफ्रा आयेनाव हेफाजाब होनो हाग्रा बिथांमोनखौ जों लोगोआव लानानै जोङो माने जायफ्रा बेबायदि खामानिखौ मावबाय अनागारि हाबाखौ जोङो बिथांमोनखौ जों साजा होनो थाखाय जोङो थियारि जाना दङ। बे जायफ्रा गोमादों जोंहा माने सुनार नार्जारि होनना बुङो बिथाङा 2020मोन 2020 बेनिफ्राय तानिजा राबानिया 2022 ओमफ्राय हाबासिनिया माने 2023 आरो बिसोर लोगोसेनो दङमोन। बे लोगोसे थानायखौनो माने सोर जावखाना लांखो मिथिया आरो बेबायदि। बेथ' नै दा नुदों जोङो नायदों आरो जोंनि मानसिफ्राबो फैनानै माने भिडिअ खालामदों हगारदों। मानो होननानै बुङोबा खानायबो थालांदों ओमफ्राय हाराबो माने बाहेरायाव ओंखारना दङ आरो ओरैबायदि आवसारि जाबाय माने जोङो एफा मोजां जों फबना दोननाया। सन्देहखौथ' दा मा होनबावगोन माने मानसिनि खामानि बेथ' जुनारनि नङा मानसिसो बियो। माने जुनाराथ' जेनेबा खुरोब्ला फारसेथिंल'सो थायो खिन्थु ओरैबायदि मानसिनिया जाबाय जावखांनानै साइड साइड दोनो। दा बिदि जावनानै ओरै दोनदों हाखौ ओमफ्राय आरो ओरैथिं दोनदों आरो दा जुनारनिब्ला मा खुरनाय जागौमोन ओमफ्राय फिसा जागौमोन दन्दर ओमफ्राय जिथिं माने आथिंजों जोगार हरो बे आलादा जायो आरो जुनारनिया। खिन्थु बे मानसिनि हाबासो आरो दा सोर नुसनखो बे खामानि मावनाय बेखौ जोंहा नैबे फंबाय उइलियाम बसुमतारी बिथाङानो नुफैदों। आं बेखौ खोनानानै एबा मा आं बेखौ मेगनजों नुनानै आं गोबां दुखु फोरमायदों। मानो होननानै बुङोब्ला जे आंनि बाबाया 2020नि
जि एप्रिल मासनि 24 गोमादोंमोन। खिन्थु दायो नैबे फैयै फैयै नैबे दा नैबे 5 बोसोर जानोसै। खिन्थु नैबे नैबे बाबानि जि मा होनो गोथै सह दायो बेखौ सोरबा जावखांना लांबाय माने बेयो दायो माने गैलिया मांखराव। दायो आं बेखौनो दुखु फोरमायदों मानो होनबा आं मा होनो जि बाबा मा होनो बे बाबानि गोथै सहखौ जि नुयैखाय एबा मा होनो बेखौ जावखांना लांनायखाय माने माने बेखौ बिदि खालामनांगौ जेनेबा बेखौ दायो माने आङो माने जोबोद दुखु फोरमायदों आरो बेबायदि खालामनाङा नामोन। मानो होननानै बुङोब्ला जे बाबानि गोथै सहखौ आं गोसोखाङो। मानो होननानै बुङोब्ला बेखौ आं बेयाव फैबानो आं गोबां मा होनो नायफैनानै आङो मा गोसोखाङोमोन आरो। नाथाय दायो आंनि बे मा होनो जे आंनि बाबा माने बिनि गोथै सहआ गैया ओंखायनो आं गोबां दुखु फोरमायदों आरो। दा बेजों लोगोसे दिनै बेबायदि जानाया फार्स्ट टाइम ना आगोलावबो जाखांखाबाय? बेबायदि जाथाय जानाया बेनो फार्स्ट टाइम आरो बेबायदि जाफेराखैमोन आरो आं बेबायदि खोनाफेराखैमोन आरो बिदि नुफेराखैमोनबो आरो। मा बुंनो सानो दिनै नोंथांनि बिफाया दिनै मांखर जानानै गोमाबाय, गाबोन समफोर सोरनिबा बिफा बिमा बेबायदिनो बुरैबा बुरै जानानै थैलांगोन, बेबायदिनो जाबाय थागोन नामा? बेखौ नुहुरदों नामा नोंथांमोना? दा आं बेखौनो नुहुरदों जेनेबा जे नैबे जे मा होनो बे दिनाव जे माने बिदि गोमाबाय आं बेखौनो निस्सय आं बेखौनो जेनेबा आं माने साननानै नुहुरदों बेबायदिनो गोमालांगोन नामा आरोबाव बिदिनो जाबावगोन नामा जाथायफोरा आं बेखौ एसे मा होनो सानहरनानै मोनदों आरो। मानो होनबा जि बेबायदि जाथाया जाबाय आरो बिदि बार बार बिदि जाबाय थागोन नामा आं बेखौनो जेनेबा सानखांदों आरो जेन बिदि जानाङा। सासे फिसाला जानानै नोंथांनि बिफानि जि गोथै सह गोमादों, सन्देहफोर दं नामा सोरबाफोर मावथाना? ओरैनोथ' आङो बेखौनो सानदोंमोन जेनेबा मा होनो सन्देहथ' गैया, खिन्थु आं मालाबा बेबायदि सानफेराखैमोन बिदि जागोन होननानै, खिन्थु माब्ला बेबायदि जाफेरखो आं आसरित नांदों आरो। दा बे नों मा सानो नोंथांनि बेलायाव बे मानसिनि खामानि बा सोरबा जुनारनि खामानि होननानै? ओरैनोथ' बियो मानसिनि खामानिसो बियो, मानो होनबा बे जुनारनि खामानि नङा आरो बेयो मानसिसो बेखौ जावखांना लांदों आरो। पुलिस प्रसासननिसिम माबाफोर खावलायहरगोन नामा? ओरैनोथ' जोंनि न'खरनिफ्राय मा होनो पुलिसनिफ्राय जेबो खबर हरनाय जायाखै, खिन्थु जोङो मण्डलि हिसाबै जोङो मा होनलाय जों खबर हैनाय जाबाय आरो पुलिसनिसिम।